हेल' लोगोफोर, आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर, दिनैनि टपिकआनो जाहैबाय, नोंथाङा जुदि गोदान इउटुबारब्ला, नोंथाङा इउटुबाव भिडिअ आपल'ड खालामो, बिनिफ्राय नोंथांनाव 1, 2, 3, 4, 5, 6 बा जास्ट माने लास्ट 10सिम 10था मोनबा 10थाल' भिउस फैयो, बिनि उनाव भिडिअआ थाथ'यो, नांथानानै थाथ'यो, बिनि उनाव भिउसबो फैया, वाच टाइमबो फैया आरो साबस्क्राइबारबो फैया, नोंथांनि चेनेलखौ भिजिटखौनो खालामा नोंथांनि भिडिअनि थाखायनो बेफोरबायदि माने नांथानानै थाथ'सिगोन। माने भिउस फैयो नालाय फैयो, गोदान इउटुबारफोरनाव सानसेयाव मोनबा बा 10 भिउस फैबाबो जोबोद मोजांनि बाथ्रा। बाट फार्स्ट समाव सानसे बा साननैनि उनाव माने भिउसआनो फैला, मोनबा सयथा भिउस फैनानै बिनि उनाव फैला, ओमफ्राय नोंथाङा टेनसन जासिगोन मानि थाखाय भिउस फैयाखै होननानै। अके, दिनैनि भिडिअआव आं बेखौनो खिन्थागोन जे नोंथाङा जुदि गोदान इउटुबारब्ला आरो नोंथाङा नोंथांनि चेनेलाव भिडिअ आपल'ड खालामनानै जुदि भिउस मोनसे बा मोननै मोनथाराब्ला, साननै सानथामनि गेजेराव 100 बा 50 बेफोरबायदि भिउस मोनाब्ला, अब्ला बे भिडिअआ नोंथांनि थाखाय। बे भिडिअआव आं खिन्थागोन जे प्रपारलि भिडिअआ मानि थाखाय भिउस मोनाखै, मानि थाखाय साननै सानथामनि उनाव नोंथांनि भिडिअ नांथानानै एबा थाबथानानै थाखो, जायनि जाहोनाव नोंथाङा भिउस मोनाखै, बिनि उनाव नोंथाङा टेनसन जागासिनो दङ। अब्ला आं बे भिडिअनि गेजेरजों आं खिन्थागोन जे नोंथाङा प्रपारलि माबोरैहाय भिडिअखौ आपल'ड खालामनो। नोंथाङा माबा मोनसे मिस्टेक खालामदों, बेहाय बेयाव मोनसे मिस्टेक खालामदों। आं थामनेल, टाइटेल, टेग, डिसक्रिपसन बिनि सोमोन्दै आं गोबां खोथा सावरायबोबाय आरो गोबां भिडिअ बानायबोबाय, बेथ' बे नंखागौ। बाट दिनै आं बिनि मोनसे ट्रिक दङ, मोनसे सेक्रेट मोनसे टिप्स दङ, जाय टिप्सखौ नोंथाङा फल' खालामनांगोन। बिनि उनाव नोंथांनि भिउसआ एटलिस्ट गोदान इउटुबारब्लाबो 50 बा 100 भिउससिम थांगोन आरोखि। आरो लासै लासैनो बियो इउटुब रेकमेन्डेसनाव थांनानै बियो भिडिअआ उनाव भाइरेलबो जानो हागौ, बाट इमान थाब नङा, लासैनो उनाव। अके, अब्ला बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लाना जोबजासिम नायलां। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै हो, जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ आं नोंथांमोननो बानायबाय थानो खाबु मोनो, साहस मोनो मोनसे। अब्ला आं भिडिअखौ दिनै खिन्थानोसै। बे भिडिअ आं दिनै खिन्थानोसै जे नोंथाङा प्रपारलि भिडिअ आपल'ड खालामनायनिफ्राय जायो। लोगोफोर, भिडिअ आपल'ड खालामनायनिफ्राय जायो। दिनै नोंथाङा मानिफ्राय भिडिअखौ आपल'ड खालामो, क्रम ब्राउजारनिफ्राय ना इउटुब एप्लिकेसननिफ्राय? अके, दिनै आं खिन्थागोन जे प्रपारलि भिडिअखौ बबेयाव आपल'ड खालामनांगौ आरो भिडिअ आपल'ड खालामब्ला नोंथाङा मा मा ध्यानाव लाखिनांगोन, मा मा नोजोर होनांगोन, बेखौ आं नोंथांनो खिन्थालांगासिनो दं। बिनि सिगां आं नोंथांनो खिन्थानि, मैयासो बा दाख्लैसो मोनसे भिडिअ बानायदों। मैया सानसे जाबाय आङो बे भिडिअखौ। आं कन्टेन्टआव क्लिक खालामनानै सानसे जाबाय, नैबेयाव आं खालामगोन, क्लिक खालामगोन। सानसे जाबाय, 118 भिउस मोनदों। बिनो आंनि थाखाय जोबोद मोजांनि बाथ्रा, मानो होनब्ला आंबो फिसा इउटुबार, गोदान इउटुबार बायदिसो जानानै दं नालाय। आं बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव आंना नै गाहायाव दङ tick mark, green tick mark, गासिबो गोजौआव दावखोजोबदों। बिनि एनालिटिक्सआव आं थांगोन, एनालिटिक्सआव आं थांगोन। ओमफ्राय आङो नोंथांमोननो खिन्थागोन मेन रिजन मा, माबोरैहाय मा चेक खालामनानै जों बोरैहाय टारगेट खालामनो हायो आरो नेक्स्ट भिडिअआव। अके, दा आङो बेयाव अभारभिउ फैबाय। अभारभिउआव फैनानै बेयाव आंना बेयाव नटिफिकेसन 37, माने मिनिमाम आंखौ बांसिनानो साबस्क्राइब खालामग्राफ्रा गासिबो नटिफिकेसन अन खालामनानै दोनजोबदों। अके, ओमफ्राय इउटुब रिकमेन्डेसन्स होनना बुंदों। बेयाव इउटुब रिकमेन्डेसन माने इउटुबा रिकमेन्डेन्स खालामहरदों, 32 जन मानसिनो रिकमेन्डेसन खालामहरदों इउटुबा। माने बेफोरबायदिनो माने रिकमेन्डेसना जेसेनो बारायगोन, एसेनो नोंथांनि भिडिअआ ग्र' जागोन आरोखि, बे भिडिअआ बांसिन भिउस मोनगोन। अके, ओमफ्राय इउटुब सार्चनिफ्रायथ' जोंनि बर' चेनेलफ्राथ' इउटुब सार्चआव इसिबां बर' सार्च खालामबा फैया नालाय, लासैनो जालांगोन। बेबो मोनसे टेक्न'लजि बिराद गिदिर जाब्ला, जेब्ला जागोन, अब्ला बर'नि टेग होनांगोन, बर'नि टाइटेल, बर'नि गासिबो होजोबनांगोन। जेरैहाय हिन्दीजों बांसिन हिन्दी, इंलिस सार्च खालामनानै नायो, नङा होमबा? मोनसे समाव जोंनि बर'आबो बर'नि सार्च खालामगोन, गुबुनाबो बर'नि सार्च खालामनो गोनां जाहैगोन आरोखि। बेफोरबायदि आरो मोनसे जोबोद बे उननि बाथ्रा। ओमफ्राय बिनि उनाव आङो नेक्स्ट आं रिचाव आं क्लिक खालामगोन। इमप्रेसन दं, 750 दङ, जेरावनोखि आंना इमप्रेसना 750 जानानै दङ। ओमफ्राय ब्राउज फिसारनिफ्राय आं मोनदों, नटिफिकेसननिफ्राय आं मोनदों 31%, ओमफ्राय ब्राउज फिसार्सनिफ्राय 28% मोनदों। गोबाङानो 2%, 3% बा 5%, 10% बेफोरबायदि मोनो। अब्ला भिडिअआ नांथानानै थायो। माने बिनि थाखायनो जोङो मा होनांगौ, प्रपारलि जोङो मा खालामनांगोन, भिडिअखौ जोङो नोजोर होनांगोन जे जों माबोरैहाय डाउनलड, सरि, आपल'ड खालामनांगौ। आपल'ड खालामनायाव बांसिन मिस्टेक खालामो, बेनो मेन टारगेटआ। अके, ओमफ्राय उनाव बिनि इम्प्रेसन क्लिक थ्रु रेटआ बिनिया मा होनो मिनिमाम 10 जानांगौ, बाट 8.4 दं, जोबोद मोजांनि बाथ्रा बेबो। अके, बेफोरबायदिनो जों चेक खालामनो हायो। भिउसआव 116 भिउस मोनदों आङो, 116 बा 117 भिउस मोनदों, जेरावनोखि इसिबां इम्प्रेसना बेसेबांमोन जोंना? 750, माने 700आव आङो इम्प्रेसन्स माबाखौ भिउसखौ मोनदों। इउटुबा इम्प्रेसन्स हरदों गुबुननो, बाट गासिबो नायजोबाखै, खिन्थु जि नायदों नायग्राफ्रा 115, 116 बेफोरबायदि नायदों आरो आंनि भिडिअखौ। मोजांनि बाथ्रा, लासै लासैनो बेबो बारायलांगोन। अके। अब्ला आं दानिया खिन्थानोसै जे बेफोरखौ नोंथाङा माब्रैहाय एसेबाबो भिउसखौ बारायहोनो हायो। आंना एसेबाबो बारायदोंथ', मैयासो आपल'ड खालामदों। मैया आपल'ड खालामनाय भिडिअआ दिनै 100 बारबाय। अके, लासै लासैनो बिदिनो बारलांबाय थागोन। नेक्स्ट मान्थआव आरो मास मोनसे थानायनि उनाव आरो बेसेबां भिउस जागोन बेयाव साननानै नाय। इउटुबा माने रिकमेन्डेसनबो हरगासिनो। नैबेयाव इउटुब रिकमेन्डेसन 32 जन जाबाय। 100सिम सहैयोब्ला नोंथांनि चेनेला, नोंथांनि बे भिडिअआ भाइरेल जानोबो चान्स दं आरोखि। अब्ला आं खिन्थानोसै दा भिडिअखौ प्रपारलि माबोरै आपल'ड खालामनांगौ। अके, अब्ला आङो थांगोन एप्लिकेसन, इउटुब एप्लिकेसनाव, जेरावनोखि मेन इउटुब एप्लिकेसन, क्रम ब्राउजाराव नङा। अके, इउटुब एप्लिकेसनाव। अब्ला आङो इउटुब एप्लिकेसनखौ बेयाव अपेन खालामनि। भिडिअखौ मोजाङै नायलां लोगोफोर। एसे गोबाव जानो हागौ, बाट आंनि टेकनिक आरो आंनि ट्रिक्सखौ नोंथाङा जुदि फल' खालामोब्ला नोंथाङा 101% नोंथाङा साक्सेस जागोन आरोखि। अके, आं बेहाय इउटुब एप्लिकेसनखौ अपेन खालामबाय। आंनि चेनेलाव फैबाय, बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव। बिनिफ्राय नोंथाङा जेनेबा आपल'ड खालामगोन नालाय, बांसिनानो इउटुब एप्लिकेसनजों आपल'ड खालामो, आं मिथियो। बाट बेखौ नाय, उनाव माब्रै माब्रै खालामनांगोन नोंथाङा नायलांबाय थालाय। आपल'डखौलाय सोर खालामनो रोङा होननानै सानो? बाट नैबे प्लासनि आइकनाव थुबाय नालाय, बयबो मिथियो। प्लासनि आइकनाव थुनानै नैबेयाव आपल'ड ए भिडिअ क्लिक खालामबाय नालाय, ओमफ्राय आपल'ड ए भिडिअ क्लिक खालामनाय लोगो लोगो हमनानै ला आं बेयाव बिनिफ्राय मोनसे भिडिअ आङो आपल'ड खालामगोन। अके, आङो नैबे भिडिअखौ आं मोनसे बिनिफ्राय आङो आपल'ड खालामनि। जेनेबा हमनानै ला आं बे भिडिअखौ सिलेक्ट खालामबाय। बिनिफ्राय नोंथाङा भिडिअखौ क्लियारलि शुट खालामनानै एबा स्क्रिन रेकर्ड खालामनानै मोजाङै एडिट खालामबाय नालाय, एडिट खालामखांनायनि उनाव मा माखौ काट खालामनांगौ, मा माखौ एड खालामनांगौ, बेखौ खालामखाजोबनायनि उनाव नोंथाङा जेब्ला भिडिअखौ आपल'ड खालामनो थाखाय बेयाव सिलेक्ट खालामबाय, आपल'ड जासिगोन बे मेन नोंथांनि इउटुब चेनेलाव। अब्ला आपल'ड जानायनि सिगां बेखौ डाइरेक्ट आपल'ड खालामनाङा। नैबे गाहायाव दंना आपल'ड, बे डाइरेक्ट आपल'डआव नोंथाङा थुनो नाङा। अके, बेयाव नोंथाङा मा खालामनांगोन? फार्स्टआवनो नोंथाङा बेयाव टाइटेलखौ लिरनांगोन। जों गोबाङानो मा खालामो, गोसोआव ला लोगोफोर, गोबाङानो मा खालामो? भिडिअखौ सेलेक्ट खालामबाय, डाइरेक्ट आपल'ड खालामग्रोबाय। आपल'ड जाखांनायनि उनाव वाइटि स्टुडिअ'आव एडिट खालामगोन, मा मा होनांगौ, मा मा होनाङा, बेफोरबायदि सानो। बाट बेनो जोंना मेन मिस्टेकआ। जों बिदि खालामनाङा। इउटुबा बोरै मिथिगोन जे नोंथाङा बे भिडिअआ मानि? अके, आरो आं खिन्थालांगासिनो। फार्स्टआवनो बेयाव नोंथाङा टाइटेलखौ होग्रो। जेरै हमनानै ला बेयाव आं टाइटेलखौ होबाय, for example, "How to upload YouTube video"। बेयाव आं बेफोरबायदि होबाय। अके, बेफोरबायदि होनानै आरो टाइटेलखौ नोंथाङा होजोब, मा मा माने किवर्ड बाहायदो, टाइटेलखौ हो। आरोबाव माखासे टाइटेल होदो। एटलिस्ट बेयाव 100 केरेक्टारनि जायो नालाय, बेयाव नोंथाङा टाइटेलखौ फुरा होजोब, लं टाइटेल हो। ओमफ्राय बेखौ नोंथाङा मा खालामनांगोन? बेखौ कपि खालाम। बेखौ कपि खालामनानै नैबे नोंथांनि डिसक्रिपसनाव नोंथाङा बेखौ खनसे पेस्ट खालामनानै हो। नोंथाङा जि टाइटेल होदों, बे टाइटेलखौ बेयाव पेस्ट खालामनानै बेक थांफिनदो। अके, बेयाव डिसक्रिपसनाव टाइटेल होबाय आरो टाइटेलखौ कपि खालामनानै डिसक्रिपसनाव पेस्ट खालामनानै होबाय, नङा होमबा? ओमफ्राय नैबे भिजिबिलिटि दंना, बेयाव क्लिक खालामनानै बेखौ जेब्लायबो पाब्लिकआव दोननाङा। भिडिअ आपल'ड खालामखांनायनि उनावसो नोंथाङा पाब्लिक खालामनांगोन नालाय, बेखौ प्राइभेटआवबो दोननाङा, पाब्लिकआवबो दोननाङा, प्राइभेटआवबो दोननाङा, सेट एस इन्स्टेन्ट प्रिमियारावबो दोननाङा। बेखौ आनलिस्टेडआव, एनि टाइम आनलिस्टेडआव दोनबाय था। अके, अब्लासो पाब्लिकआव दोनोब्ला बियो डाइरेक्ट अट'मेटिकलि आपल'ड जाखांनायनि उनाव डाइरेक्ट पाब्लिक जाहैजोबगोन। अके, बिनि उनाव नोंथाङा एडिट खालामगोन, मागोन, बेयाव एसे गरबर जायो। बेखौ आनलिस्टेड खालामनानै दोन। आनलिस्टेड खालामनानै दोनबाय नालाय, ओमफ्राय नोंथाङा बेयाव अडियेन्सआव सिलेक्ट खालाम। अडियेन्स सेलेक्ट खालाम, जुदि गथ'फोरनि भिडिअ बा गथ'फोरनि थाखाय बेयाव येस हो आरो नङाबा नङा। अके, बेनि थाखायनो जोङो बेखौ सेलेक्ट खालामनांगौ। बेखौ न' खालामदो, बे गथ'फोरनि थाखाय बे भिडिअ नङा नालाय। ओमफ्राय लकेसन नोंथाङा होनो हायो, नोंथांनि एरियानि लकेसन होनो हायो। आरो प्लेलिस्ट, नोंथाङा प्लेलिस्टबो सेलेक्ट खालामनानै दोननो हायो। आरो प्लेलिस्टखौ नोंथाङा क्रियेट खालामदों खालामाखै, बेनि सोमोन्दै आं भिडिअ मोनसे लाबोगासिनो, प्लेलिस्टखौ नोंथाङा माबोरै खालामनो हायो। आं बेयाव नै प्लेलिस्ट बानायनानै दोनदों: बड' YouTube course, live, KineMaster editing, comedy videos, unboxing video। Okay, बेफोरबायदि आङो प्लेलिस्ट मोनसे बानायनानै दोनदों। अब्ला आङो बेखौ, बे प्लेलिस्टखौ जेनेबा आं सेलेक्ट खालामबाय बड' इउटुब कर्स। आं बेखौ प्लेलिस्टखौ आं बेयाव डान खालामबाय। अके, बड' इउटुब कर्स। ओमफ्राय बिनि उनाव नोंथाङा मा खालामनांगोन? आपल'डआव क्लिक खालामनांगोन। अके, आपल'डआव क्लिक खालामनांगोन नोंथाङा। नैबे आपल'डआव, बे आपल'डआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा मा खालामगोन? एबार नोंथांनि भिडिअखौ नोंथाङा नायनो हागोन। आपल'डआव क्लिक खालामबायथ', आपल'डआव क्लिक खालामनानै बे आपल'डिं जागासिनो। अके, नैबे आपल'डिं जागासिनो। दानिया बे आपल'डिं जादों, नैबे आपल'डिं, नैबे खारगासिनो ना, मोनसे थिर खारगासिनो, नै खारगासिनो मोनसे थिर। अके, नैबे ओरै ओरै फैगासिनो, माने बे स्केन जागासिनो। इउटुबा माने रिकमेन्ड खालामगासिनो नोंथांनि भिडिअआ मा मा टाइपनि, मा बे टाइटेला मा, "How to upload YouTube video"। अ होमब्ला अडियेन्सआ बबे बबे अडियेन्सआ बेफोरबायदि भिडिअखौ नायना मोजां मोनो, इउटुबा बिसोरखौ टारगेट खालामगासिनो। दा जुदि नों बेयाव टाइटेल होआमोनब्ला। इउटुबा माब्रै मिथिनो जे बे भिडिअखौ बबेयाव हरनांगौ, बबे सोरनो हरनांगौ, सोरनिसिम बेखौ बे भिडिअखौ फनसाय हरनांगौ? अके, दा बे इउटुबा स्केन खालामगासिनो, रिभिउ खालामगासिनो नोंथांनि भिडिअआ सोर सोरनो हरनांगौ आरो मा मा टाइपनि भिडिअ, नोंथांनि भिडिअ माबायदि रिभिउ खालामगासिनो। दा नै इउटुबा आपलड कमप्लिट, आपलड जाजासिम। बेयाव नोंथाङा टाइटेल होखाबाय "How to upload YouTube video"। अब्ला टेक केटेगरिनि सोर सोर बेफोरबायदि नायनानै इन्ट्रेस्ट मोनो, बेफोरनो इमप्रेसन्स हरगासिनो, माने ब्राउज फिसाराव, बिसोरनि ब्राउज फिसाराव हरलागासिनो। माने बे इउटुबा दा बिसोरखौ बिसोरनाव हरनो टारगेट खालामगासिनो। अके, अब्ला जोङो बेखौ मानि थाखाय इउटुबा माने बेखौ स्केन खालामगासिनो, माने बेखौ टारगेट खालामगासिनो आरोखि। बेनि थाखायनो जोङो बेखौ टाइटेल टेग होआबाबो टाइटेल आरो डिसक्रिपसनखौ जोङो होनानै बेफोरबायदि खालामनानै होनांगौ आरोखि। ओमफ्राय बेखौ डान जाखांनायनि उनाव जोङो वाइटि स्टुडिअनि थांनानै, वाइटि स्टुडिअ थांनानै नोंथाङा थामनाइल, बायदि बायदि रोखोमनि टेग, डिसक्रिपसन, बेफोरखौ नोंथाङा मा मा होनांगौ, लिंक मा मा होनांगौ नोंथाङा डिसक्रिपसनाव, बेफोरखौ नोंथाङा क्लियार खालामनो हायो आरोखि। थिग जोङो बेफोरबायदिनो भिडिअखौ आपलड खालामनांगौ। बिनि उनाव 2-3 सानथामनि उनाव नाय, बे भिडिअआ मोनसेबाबो, मोननैबाबो, मोनथामबाबो भिउसआनो फैबाय थागोन, माने दैलि फैबायानो थागोन, माने फैबायानो थागोन, थाथ'आ आरोखि। अके, बिदि मोनबा सयथा बिदि भिउस फैनानै थाथ'ला आरो बे भिडिअआ, माने मोनसेबाबो माने इउटुबा रिकमेन्ड खालाम हरबाय थासिगोन, हरबाय थासिगोन आरो एनि टाइम। अके, बिनि थाखायनो जोङो दा फार्स्टआवनो इउटुबा जायनो हरजेनो बेनो, माने बेबायदि मानसिनोनो, बेफोरबायदि अडियेन्सनोनो हरबायानो थायो, माने दैलि माने हरबायानो थायो। बिसोरनि ब्राउज फिसार नटिफिकेसनाव नङाबाबो आरो बिसोरनि पेजफ्रावबो गासिबावबो माने इउटुबा रिकमेन्ड खालाम हरो आरोखि। थिग बेफोरबायदिनो बे फरमुलाजोंनो जोङो भिडिअखौ आपलड खालामनांगौ। लोगोफोर, नोंथांनि भिडिअआ सानसेयाव दैलियाव मोनसे, मोननै, मोनथाम बेफोर दैलि माने फैबायानो थागोन, माने थाथ'आ आरोखि। अके, नोंथाङा ट्राइ खालामनानै नाय। अभियासलि नोंथाङा बे भिडिअखौ ट्राइ खालामनानै नायोब्ला, बेफोरबायदि नोंथाङा ट्रिकखौ बाहायोब्ला नोंथाङा जोबोद गोजोननाय मोनगोन आरो नोंथांनाव भिउसआ बिदिनो मोनसे मोननै फैबाय थागोन। बेफोरबायदि टेनसना खतम जागोन आरो नोंथांनि टेनसना। अके, भिडिअखौ मोजां मोनदों नामा लोगोफोर? मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो मोजां मोनाखैबा बे नोंथांनि गोसो। बे ट्रिकखौ इउस खालामना नाय। आंथ' गोदान इउटुबारखौसो टारगेट खालामो जे नोंथाङा माबोरै साक्सेस जालांनांगौ होननानै। अके, लोगोसे आंबो साक्सेस जालांबाय थानो हागोन। अब्ला भिडिअआ बेखिनियावनो, लोगो मोनगोन next video. Tata, bye bye and take care.